बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। थांनाय 24 एप्रिलाव खुंजानाय आसाम पुलिस एसआइ आनजादनि सोंथि बिलाइया ससियेल मिडियायाव भाइराल जादों। बे सोंथि बिलाइखौ गोबां आनजाद लिरगिरि बिथांमोना ससियेल मिडिया मेसेजिं एप्सनि जोहै मोन्दों होनना गोबाङानो ससियेल मिडियायाव लिरगासिनो। बिनि सायाव आसाम पुलिस बिफाना जेबो बुङाखैब्लाबो आनजाद लिरगिरि बिथांमोना ससियेल मिडियायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथांमोनखौ बिनि सायाव नायबिजिरनो थाखाय नारसिनगासिनो। मख'नो गोनांदि बे सोंथि बिलाइया मोनसे टारगेट APSI 2022 मुंनि मोनसे वाट्सएप ग्रुपनिफ्राय भाइराल जादों। 7086196091 फन नाम्बारनिफ्राय बे ग्रुपआव एसआइ आनजादनि सोंथि बिलाइखौ हरनाय जादोंमोन। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मुसुखा सावदों। गसाइगावआव सानथालि फरायसा आफादा गिबि मन्थ्रिनि मुसुखा सावनानै गोख्रों खुद्रिसारदों। आसाम खुंथाय गोहोआव थानाय सरकारा आसामाव सानथालि माहारिखौ साहा जनजाति मर्यादा होनो थिरांथा लानायखौ दुलाराय आसाम सानथालि फरायसा आफादा गोख्रों बेरेखा खालामदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाराफुटायाव सानथालि फरायसा आफादनि बानजायनायाव गोख्रों बेरेखा खुद्रिनाय हाबाफारि बानजायदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मन्थ्रि रानद बिगुनि मुसुखा सावनानै आसु लं लिभ, हिमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद, आसाम सरकार हाय हाय बायदि स्ल'गेनजों ओनसोलखौ गोमखांहोयो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाराफुटायाव सानथालि फरायसा आफादनि बानजायनायाव गोख्रों बेरेखा खुद्रिनाय हाबाफारि बानजायदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मन्थ्रि रानद बिगुनि मुसुखा सावनानै आसु लं लिभ, हिमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद, आसाम सरकार हाय हाय बायदि स्ल'गेनजों ओनसोलखौ गोमखांहोयो। सानथालि माहारिखौ गले गले साहा जनजाति हिसाबै नामाकरण दाखालामथों होनना गोख्रों हुमखि होदों सानथालि फरायसा आफादा। भारतनि हादरगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुमायाव नुजाथि फैगोननि सोमोन्दै सावरायनो थाखाय मोनसे सावरायमेल जालाङो। जोबोर गोजोनथाव बाथ्रादि गिबि खेबनि थाखाय भारतनि मानगोनां हादरगिरिया बर' थुनलाइ आफादनि जथुमायाव नुजाथि फैगोन। बे सावरायमेलाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, मन्थ्रि अशोक सिंघाल, UG ब्रह्म बिथांमोना नुजाथि फैयो। तामुलपुरनि जिल्ला बेंगिरि आरो SP, जिल्लानि मावफुंगिरिफोरजों लोगोसे BSSनि RCनि सोद्रोमाफोरा बे सावरायमेलाव बाहागो लायो। आसाम पुलिसआ दासिम गासै सा-12 आल-कायदाजों सोमोन्दो थानाय बांलादेशनि उदखारि हानजा आनसारुल्लाह बांला टीमनि सोद्रोमाफोरखौ हमनो हाबाय। आसाम पुलिसनि बेबादि साहसगोनां हाबा मावनाय आरो बावसोमनायखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटनि गेजेरजों बाख्नायदों। हमजानाय गासिबो जिहादिफोरखौ लवार आसामनि मोननै जिल्ला बङाइगाव आरो बरपेटानिफ्राय हमनो हायो। गुजरातनि MLA जिग्नेश मेवानीआ गाहाय मन्थ्रिनि हेंथायै टुइट खालामनायनि थाखाय आसाम पुलिसजों खाजाना क'क्राझार बिजिरसालियाव लाबोजानायनि उनाव मैया बिथाङा जामिन मोनो। नाथाय क'क्राझार बिजिरसालिनिफ्राय जामिन मोननायनि उनावनो बिथांनि हेंथायै फिन गुबुन मोनसे केस थिसननायनि थाखाय बिथांखौ फिन ग्रेप्तार खालामो। बिथांनि हेंथायै बरपेटा जिल्लायाव गोदान मोनसे केस थिसननायनि थाखाय क'क्राझार बिजिरसालिनिफ्राय जामिन मोननायनि उनावनो फिन ग्रेप्तार खालामना क'क्राझारनिफ्राय बरपेटा जिल्लासिम लाङो। मख'नो गोनांदि मा दायनि थाखाय बिथांनि हेंथायै केस थिसननाय जादों दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जाथ'वाखै। थांनाय 15 एप्रिल खालि देबजित बरा मुंनि सासे सुबुङा प्रतिदिन टिभि चेनेलाव बर'नि हारिमुआरि मोसानाय दामनाय देनायखौ गाज्रि रोखोमै जायाफ्रामा फोसावदों। बिनि सायाव दुलाराय बर' हारिमु आफादा खौरांगिरि मेल खुङो। देबजित बराया बर'नि हारिमुआरि मोसानायखौ गाज्रि रोखोमै दिन्थिनायखौ लानानै थांनाय 22 खालाराव गासै जिल्लाफोरखौ लानानै मोनसे सावरायमेलनि गेजेरजों थिरांथा लायोदि बिथां देबजित बराया 48 घन्टानि गेजेराव बे गोरोन्थिनि थाखाय बर' हारिमु आफादाव फैनानै निमाहा बिफैनायनि गेजेरजों आरो ससियेल मिडियानि गेजेरजों निमाहा बिनांगौ आरो क्लेरिफिकेसन होफैनांगौ, नङाब्ला बर' हारिमु आफादा लानाय थिरांथा लानाय बादियै 48 घन्टा जोबनाय लोगो लोगोनो थानायाव FIR होनाय जागोन। बियो रोखा होनना दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्म बिथाङा बुंथियो। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सैयदपुराव गंसे नखरखौ नोजोर होना मोनसे गुलि गावगारनाय जाथाय, सासे हमगार्ड मावफारियानि हेंथायै रायजो राजाफोरनि गोख्रों खुद्रिसारनाय। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सैयदपुर ओनसोलखौ रैखाथि होनो थाखाय लाखिनाय समल बसुमतारी मुंनि सासे हमगार्ड मावफारिया रावबो गैयै समाव सासे सानथालि आइजोखौ मेगन गाज्रि थिफायनायावनो बे गुलि गावगारनाय जाथाया सोमजियो। मिथिनो मोननाय बादिब्ला हमगार्ड मावफारिया समल बसुमतारीखौ सानथालि आइजोनि फिसाया
जाथाय सायाव गोख्रोङै सोंखारिबाय थानाय समावनो समल बसुमतारिया 6 राउन्ड गुलि गावगारो होनना ओनसोलनि सुबुंफोरा मिथिहोदों आरो सानथालि फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा जाथायनि सायाव गोख्रोङै संदाननो पुलिस खुंथायनि खाथियाव दाबि दैखाङो। हमगार्ड समल बसुमतारिनि गुलि गावनाया रावनोबो नाङाखैब्लाबो बबेनिफ्राय अधिकार मोनखो, सोर अधिकार होखो गुलि गावनो, बिथाङा माबायदि साहस मोनखो, बिनि सायाव तदन्त जानांगौ आरो समल बसुमतारिखौ थाबैनो सासपेन्ड खालामनो दाबि दैखाङो सानथालि फरायसा आफादा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।